रडखौबो फानो ओमफ्राय नैबे इथा सिमेन्टनि बानायनाय इथाया। हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय। आङो दाख्लैहाय मोनसे कम्पानियाव थांदोंमोन। बे कम्पानिनि आङो भिडिअ क्लिप नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय देखायगोन। भिडिअनि जोबनायावहाय गिबियावनो आं नैबे बाथ्राखौ खिन्थाग्रोनो सानदों नोंथांमोनहाय। नोंथांमोना आंखौ खिरिलायाव दंफैयो होननानैहाय ओरैबायदि कमेन्टआव सोंहरो, खालि कमेन्टआव ओमफ्राय ससियेल मिडियानि जेरावबो हाबरोङा नोंथांमोना कमेन्टआवल' सोंहरो। नोंथांमोना आं इन्स्टाग्राम आइडि होनानै दोनदों। इन्स्टाग्राम आइडियाव थांनानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामबानो जाबाय। जुदि नोंथांमोनाबो गाव गावनि थानाय जायगायावहाय नोंथांमोननि खामानिखौहाय एक्सप्लर खालामहोनो गोसो दङब्ला थांगोन, एक्सप्लर खालामहैगोन नोंथांमोननि खामानिखौ। आं बेखौनो खावलायो आरो नोंथांमोना कमेन्टआवल' बुंहरनानै जाया, माने इन्स्टाग्रामाव कन्टेक्ट खालामब्लासो कन्टेक्ट नाम्बार लालायनानै थांलायनो हागोन। ओमफ्राय आं कमेन्टआवहाय नाम्बार हरना मालाबाबो माने नाम्बारखौ आं पाब्लिक खालामनो गोसो गैला। गोबां मानसियानो गाज्रि ग्रुप खालामनानै होयो, ओंखायनो आं नाम्बारखौहाय पाब्लिक खालामनो गोसो गैला। बे केरेलानि बागै आङो नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा खोन्थानो नागिरदों। आङो दायो दङ जाहैबाय मालाफ्रम डिस्ट्रिक्ट होननाय जायगायावहाय दङ आङो, मोनसे बिंग्रा होननाय गामियावहाय। माने आङो केरेलानि मानसिफोरखौ ओरैबायदि बहाय मोजां मोनफैदों, फैनानैहाय खासे काप्पोल ना मा होनो, जरा थाबायनाय, सेंग्रा सिख्ला गोसो थोलायनाय थाबायनाय, लामा सामा बिदिनो किस खालामलाबायनाय गुबुन जायगायावहाय नुनो मोनो। बेंगलर बायदियाव नुनो मोनो, मुम्बाइ बायदियाव नुनो मोनो। नाथाय बिसिनि जायगायाव फैनानैहाय बेफोरबायदि आं जेबो नुनो मोनाखै। दा ओरैबायदि सेफटि खालामनानै दोननाय बायदि मोनदों आङो बिसिनि जायगाखौहाय, बे स्टेटनाखौ, केरेला स्टेटनाखौहाय। ओमफ्राय फारसेनिफ्रायनो जौ निसा बुस्थु मोनलाबाया। मेन सिटिफ्रावहाय एसे एनै मोननो जानो हागौ, नाथाय जेनाखि दा आं एरिया थाफैदोंना बे डिस्ट्रिक्टआव, जेरावबो नागिरनानै मोननाय नङा जौ बुस्थु, गुटखा, बिमल, सिखर, बैफोरबायदि जाग्रा बुस्थुफोरखौहाय जेबो मोननाय नङा नागिरब्लाबो। ओरैबायदि स्रां ना बे जायगायावहाय बेफोरबायदि निसा बुस्थु जाग्राफोरखौ मोनलाबाया। बे सिगारेट बुस्थुखौबो खुनुरोखोमसो मोनो, बै सिगारेटनाखौबो। ओरैबायदि आं मोजां मोनफैदों नुनानैहाय। ओमफ्राय बिसिनि आइजोफ्रा ओरैबायदि हौवाफोरनि खोथा मानियो, बुंनानै फोजोब हाया आरो। रावबो गाव गावनि न'निफ्रायनो बाहेरायाव ओंखारा, आरो हौवाफ्राबो गाव गावनि फिसाजो एबा हिनजाव बैफोरखौहाय गोदाव सोराव हगारलाबाया। ओरैबायदि खोथा मानिनानै थायो, नों लामा थाबायब्ला बबेबा हिनजाव होननायखौनो महरखौ नुनो मोननाय नङा, ओरैबायदि केरेला स्टेटआवहाय। आं दा बेखौहाय मोनदांफैदों आरोखि इयाव फैनानैहाय। ओंखायनो आं नोंथांमोननो खोन्थानो गोसो जानानैहाय बेखौहाय ससे खिन्थाबाय। मानसिफ्राबो सैथोआ बांसिन दङ बायदि मोनदों आं बे जायगायावहाय। ओरैबायदि दङ। दाख्लैबो आङो बै कम्पानियाव थांनाय समावहाय मानि पासानो लामायाव गोलैहैबायमोन बासनिफ्राय ओंखारनायावहाय। सासे सिख्लाया हानिफ्राय खननानै आंनो खिबु होसो होफैदों आंनि मानि पासखौ। नङाब्ला आंनि फैसाया बेयावनो थांजोबखाबायमोन, फैसा गैखामोन। 200 ना 300ल' फैसा दंमोन आंनि मानि पासावहाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो ओरैबायदि सैथो मानसि दङ केरेलायावहाय। धोरोमनि खोथा रायलायोब्ला बेयावहाय आङो मोनथाम धोरोम बेयाव नुनो मोनदों: मुस्लिम, हिन्दु, ख्रिस्टियाना बांसिन दङ केरेलायाव। भगबान फुजिनायाथ' हिन्दुब्लाबो बिसोरनो गासिनोबो लाखा दाखा गोजाखा। मोनसे बिन्दोआवनो, मोनसे माबायावनो गासिनोबो माबा कालि मोदाय, शिब, माबा सरस्वती बायदि जिसु फारसेनिफ्रायनो नुजोबो बिसिनि मन्दिरावहाय। ओरैबायदि आरोखि बिसिना फारसेनिफ्रायनो लागा लुगा बेसेबां भगबान दं, साबैसे इसोर दं। आं कलिकटआव खननै थांखांबाय, जेबो भिडिअखौनो बानायनाय जायाखिसै। लोगोफ्रानो सुथियानो गैया, सुथियानो मोना। ओमफ्राय आं बोरै ओंखारनानै भिडिअ बानायनाय, आंबो एरियाफोरखौ मिथिजोबा, हारसिं थांना बानायहैनोबो। नै बिदि जादों आरोखि। नङाब्ला मोजां लकेसननि भिडिअ नोंथांमोननो आं लाबोसिगौ। ओमफ्राय फारसेथिं आङो मबाइलाबो जाला। आङो दाख्लैनि भिडिअ नोंथांमोननो देखायखाबाय। भिडिअआनो माने थाबथासो जाजोबसै, जाला। माजों बायबावनांगौ जाखो? बेरायनोनो फैसायानो गैया आंनावहाय, ओमफ्राय आं माजों मबाइल लानो हानो? नोंथांमोनानो सानदो। एसेसो डनेसन खालामनांसिगोन बायदि मोनबाय आङो नोंथांमोननि अननायजोंहाय, जाहाथे मबाइल गंसे बायनो हायो। हिन्दी इउटुबारफ्राबो माथो गिदिर माबा बिदि देश बेरायग्राफ्रा बेबायदि डनेसन खालामसो बेरायनायखौ नुनो मोनो आङो। बेनिखायनो आंबो सानदों खुनुरोखोम मबाइल गंसे लानो आन्था डनेसन खालामनोसै नामा, बिदि साननाय फैदों। ओमफ्राय डनेसन खालामब्लाबो माखासेफ्रा एसे बोराबनोबो हागौ बायदि मोनदों आङो। ओमफ्राय लाजिनायबो मोनदों खालामनोबो। दा उफाय गैया,
खालामनांसिगोन बेरायनांगौब्लालाय मबाइलाबो जालाना ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर गाबोनफोर आं मोनसेसो भिडिअ होनानै बेयावहाय आंनि गुगोल पे एकाउन्ट नाम्बार QR कड बेखौ आङो होनो सानदों जाय हरो जाय हरासै हायोना हाया रायजो राजानि हेफाजाबजोंहाय आं लानोहाय हायोब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नोंथांमोनानो नुफिनखागोन लानो हायोब्ला थ' आं बे भिडिअखौ दिनै बानायथ'वा साननै सानथामसोनि उनावसो आङो बानायगोन बे भिडिअखौहाय जा हरा 10 थाखा 20 थाखा रायजो राजानि अनसायनाय मोनोब्ला आरो ओमफ्राय आं बे कम्पानिनि भिडिअखौहाय नोंथांमोननो दिन्थिलांनोसै बे कम्पानिया जाहैबाय सिमेन्ट बुदाम ओमफ्राय लहा रड बुदाम बेयाव 3 बर'फोर मावो बिथांमोना 16-17 बेबायदि मोनोनो बेथनखौहाय आं सोंना लाबोदोंबाय बिथांमोना भिडिअ ओंखारनो लाजिदों आङो दिन्थिनाय जायाखै बारा बे भिडिअखौ लाखांनायनि उनावनो आङो बेलासि आंनि बे मालिकपालाम डिस्ट्रिक्ट होननायावहाय फैनानै थाफैफिनबाय लोगोनि रुमावहाय ओमफ्राय दा ओंखारथ'नाय जायाखै जेरावबो ओमफ्राय फैगौ रबिबारावहाय माने कलिकट थांगोन कलिकट बीचआव बेरायनो थांगोन जायफ्रा सुथि दङ नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन रबिबार दिनावहाय जोङो बिनिफ्राय डाइरेक्ट बेरायनो थांगोन आरो बे कलिकट बीचआवहाय माबायाव सागोरावहाय दुगैलाबायहैनोसै सागोराव माबायदि नायहैनोसै दाबो थांनाय जायाखै थांनायाथ' खननैसो जाबाय आं कलिकटआव थांनाया होमब्लाबो आं बीचआव थांनाय जायाखै लोगोफोरनि कम्पानियावहाय कम्पानि मावग्राफोरनावहाय बिदिनो आलासि जालाबायनानै फैबाय लेंहरनाय हिसाबैहाय होमब्लाबो बे बीचआव थाङाखै आरो रायजो राजाफ्राबो बिदि जायगा देखायनायनि भिडिअ होला बारा नायाना ओंखायनो एसे बादबनायबो मोनो खालामनोहाय बायदि कम्पानि एक्सप्लर खालामनाय मा खालामनायब्ला नायोलाय बायदि जायगा देखायनाय मा देखायनाय बिदिनो सिनारिफोर देखायनायब्ला बारा नाया ओंखायनो आं एसे बादबनाय मोनो आरो देखायनोबो फैगौ रबिबाराव देखायनायनोसै बे गाद्रा गुद्रा मबाइलजोंनो खेबनानैहाय थाबथा थुबथालाबो जानायखौ लानोसै जायैखौ गारनोसै ना मा होनो रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना नायलांदो बे भिडिअखौहाय आङो नोंथांमोननो दिन्थिलांसिगोन बिसोरनि कम्पानियाव मासेबो बादालि हाबनो हाया लोगोफोर नायनो नामा आङो दिन्थिगासिनो दङ नोंथां बे गोजौआवहाय सेर ओरैबायदि बादालिनि जालि जे लागायनानै दोनदों नोंथांमोना नायनो हागोन जै बादालिया हाबनानै लाफैबायना बिनिफ्राय गोथाङै मालाबाबो बारग'लांफिना नोंथांमोना गोसोआव लाखि नैबे गासैबो बादालि जे गोजा नायनानै लादो फाग्ला बिदिजों जायो खोमसिलै सिनाया आनलडिंसो खालामनानै फैगासिनो दं सिमेन्ट 3ल' मावो इयावहाय बर'फ्रा एफा मोनोथाय दा सोंनायावथ' बिदिनो सिमेन्टबो दङ रडबो दङ थिंबो दङ ना माने थिं गैया दालमिया सिमेन्टजों लायनायनि बिसिना सिमेन्टनि एकदमबारे खामानिफ्रा आयो फुद्रुनांजोबथारो माथो सासेया मा लानाङा लानाङासो माबा होनो सासे बे रडखौबो फानो ओमफ्राय बे इथाखौबो फानो नामा इथाखौबो फानो बे रडखौबो फानो ओमफ्राय नैबे इथा सिमेन्टनि बानायनाय इथाया बे जाबाय रड हास'ग्रा मेचिन बेजों हास'यो रडनाखौ इथाबो मोनखायो माथो हनै गासिम बिल्डिंआव बाहायग्रा बुस्थु गोजा नै लहा लहि बेनो बेखौ फानो जाहैबाय बिसिनिया
खाफ्राबो मोनलायो जाना खियेम ना बोरैबालाय नामा होनो बैयावहाय मेदाम दंलाय खोन्थानो हानाय नङा मेदामखौ